खुलुमबाय आंनि मुङा थरायना भाग्यश्री गयारी गामि सानजा दिनेशपुर जिल्ला गलाघाट पोस्ट अफिस टेलिसार आं दिनै दुलाराय बाथौ बुथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो सिगांबोदों। बे बादायलायनाय हाबाफारियाव आंनि फरायथिनो लानाय आयदाया जादों सिजौ। जागायबाय। सिजौआ बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। बुहुम सोरजिनायनि उनावनो सिजौखौ आफा बोराइ बाथौआ सोरजिग्रोयो आरो हावासि जायगायाव बादामालि हारिनि बिफां सिजौआ अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फोरा फोथायो। सिजौआ सुबुंनि जिउमानि नेरसोन। जिउमाजों आरो सिजौजों गोथौ सोमोन्दो गोनां। सिजौआ जाथोसे मोनबा सिरि गोनां रावजोंबो रुजुजायै बिफां। सिजौनि गुदियावनो गुरु गेदेमाफोरा जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमनो खाबु मोनदोंमोन। बेबादिनो सिजौखौ बाथौ धोरोम सिबियारिफोरा धोरोमनि नेरसोन महरै सिगाङाव लानानै जारिमिना मोनथिसहायै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो फालिबोदों। सिजौखौ नुयोब्लानो मानसिया बाथौनि गोहो आरो बेनि बान्दोबाखौ गोसोखांनानै खर' गंग्लायै खुलुमहरो। बाथौ धोरोमारि सुबुं समाजा सिजौखौ इसोरनि सोरजि हा दै बार सान आरो अख्रांनि नेरसोन होनानै हमना लानाय जादों। सिजौनि सिरि रोदाखौ साननो थाङोब्ला बे मोनबा बेसादनि खोथाखौ साननो गोनां जाना फैयो आरो बे मोनबा बेसादनि खोथाखौ साननो थाङोब्ला आफा बोराइ बाथौनि सान्थौफोरा रोखा रोखायै बेरखाङो। इसोरनि सान्थौखौ एबा हा दै बार सान आरो अख्रांनि बिजिरथिखौ मोनसेल' बेसादाव मोननो हानायानो जादों सिजौ। बे सिजौआ इसोरनि गोथौ सान्थौखौ फोरमायनो हायो। इसोरनि साननाय आरो बिनि मावगोमाखौ फोरमायनो जा बिदिन्थि नांगौ गुबुन जिब जुनार आरो दंफां लाइफांनाव गैया। नाथाय गोरोबलांनाय बिदिन्थिफोरा सिजौनियावसो दं। सिजौनि ओंथिखौ गाहायाव बेखेवना होनाय जाबाय। सिजौ सि दाजाब गोजौ समान समान सि गोजौ समान समान सिजौ। सि समान समान जिउ आत्मा। गोजौ समान समान गुदि गेदेर बरम। सिजौ समान समान जिउमा परात्मा। सिजौनि मोनबा सिरिखौ हा दै बार सान आरो अख्रांजों रुजुनाय जादों एबा बाथौ बा सान्थौजों रुजुनाय जादों। जेरै सिरि मोनसेया हा सिरि मोनसेया दै सिरि मोनसेया बार सिरि मोनसेया सान आरो सिरि मोनसेया अख्रां। बुहुमनि जिब जुनार दंफां लाइफां गासैबो नुवाथारि इसोर बोराइ बाथौनि बे मोनबा मुवाजों दाजानाय। सिरि मोनबानि सायाव थानाय जरा जरा सुखौ जो आरो जोला हौवा आरो हिन्जावजों रुजुनाय जादों। गासैबो मोनबा मुवाजों दाजानाय सिजौ सिरिनि सायाव जायगा मोननाय जो जोलाया सिरि मोनबा हा दै बार सान आरो अख्रांनि मोनसे गैयाबा एब्ला खहा जायोब्ला थांना थानायाव गोब्राब जागौमोन। सिजौनि जरासे सुखौ जिब जरासेजों जो जोला रुजुनाय जादों आरो सुवा सिरिनि सायाव बेरखांदों। बेबादिनो बाथौ हा दै बार सान आरो अख्रांनि सायाव एबा बेखौ लानानैसो सोमजिखांदों। सिजौ बिफांनि गुमुरखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों। जेरै 1 नम्बर सिजौनि रोदा 2 नम्बर हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो 3 नम्बर दालाइ देन्था 4 नम्बर बिलाइ बिबार 5 नम्बर जरा सु। गोजोन्थों।